इलेक्शन कमिशना बावैसो टेलिभिजन कमिशननि रिपर्ट बे रिपर्टखौ लानानै गोबां राजनैतिक दल बा अराजनैतिक दल बा कम्पानि रिएक्सनखौ फोरमायदों आरो बे जों इउपिपिएल हिसाबै जितु रिपर्ट ओंखारदों बेखौ गोजोननायखौनो मोनदों मोननैसो दाबिया जाफुङाखै खिन्थु अब्लाबो जों बोराबनाय मोनाखै जों गोजोननायखौ मोनदों मानोना जोंनि दाबि मथैनो दिनै बिटिआर ओनसोलखौ लानानै जि गोदान एसेम्बलि कनस्टिटिउसन दाबाय सिगाङाव जोंहा 12थाल'सोमोन 12थाखौ जों 15था मोनबाय आरो बे जोंनि थाखाय गोजोनथाव बाथ्रा आरो जिखिनि समस्ति दादों बे अनलि उइदिन द बाउन्डारि अफ बिटिआर बिनि थाखाय जोबोद मोजां ओमफ्राय जों मोननै दाबि खालामदों मोननै पार्लियामेन्ट समस्ति जानांगौ होननानै क'क्राझार आरो उदालगुरि दा क'क्राझारा जाबाय आरो बे रिजार्भ सिट जाबाय उदालगुरि जानो थानाय दाबि खालामदों जाफुंनाय जायाखै आरो इलेक्सन कमिसननिफ्राय मोनसे माबाया बेखौ मिथिहोदों जे बिटिआर ओनसोलखौ लानानै मोननै समस्या जानायाव पपुलेसननि सर्टेज दं आरो बेनिखायनो उदालगुरिखौ उदालगुरि जि दाबि खालामनाय बेयो जाफुङाखिसै खिन्थु दा आगोलनि जे महलदै समस्ति बे महलदै समस्तिनि एसे सोलाय सोल' खालामनानै सिगाङाव 10था समस्ति खिन्थु दा 11था एसेम्बलि समस्ति सरजाबनानै दरंनि 3 समस्ति दिनै बिटिआरनिफ्राय 6था समस्ति आरो कामरुपनि 2 समस्ति गासै 11था समस्ति सरजाबनानै महलदै समस्तिनि नामखौ दरं होनना बुंदों खिन्थु जों दाबि जानाय बिदिनो सावरायलायबाय थादों रिकुवेस्ट खालामबाय थादों जे बे दरं जानांगौ महलदै जानांगौ उदालगुरि जानांगौ आरो इतिमধ্যে जों বিভিন্ন सोर्सनिफ्राय गम मोनदों जे लास्ट जितु रिपर्ट जिहेतु जोंहा 11 तारिखहालागै हियारिं लाबावगोन बे हियारिं जोबखांनायनि उनाव जि रिपर्ट फैगोन बे रिपर्टआव बे समस्तिनि मुङा उदालगुरियानो जागोन बेखौ आसा खालामदों बेनिखायनो जों आरो रिकुवेस्ट खालामदों जे जोंनो दरं नांगौ माबाबो नांगौ महलदैबो नांगौ उदालगुरि नाम दानांगौ आरो जों आसा खालामदों जे इलेक्सन कमिसन जोंनि रिकुवेस्टखौ जोंनि खावलायनायखौ खोनासंगोन आरो नामा उदालगुरि बे समाव नुनो मोनदों जे माने पलिटिकेल लिडारनि प्रेसार दङ होननानै बुंदों आरो माने बिसायख'थि आय'गा ओरैनोसो हाग्रामा महिलारिया आसलते इलेक्शन कमिशननि जि पावार जि अथरिटी बेखौ जेबो मिथिया इलेक्शन कमिशना ओरैबायदि संगठन जाय संगठना प्रधानमन्त्री आरो राष्ट्रपतिनि खोथाखौबो खोनासङा बिथांमोना सिद्धान्त लायो कनस्टिटिउसननि उपराव कनस्टिटिउसन जिखुनु प्रभिजनखौ बिथा खालामनानै गासैबो सिद्धान्त लायो आरो बेनिखायनो हाग्रामा महिलारिया बेबायदि बाथ्रा बुंनानै जोंनि इउपिपिएलनि सायाव आबसुनि सायाव बा इउपिपिएल आरो आबसुनि लिडारफोरनि सायाव जि दाय जाबसिनो होनो नागिरदों बे नंखाय आरो बिथाङा इलेक्सन कमिसननि पावारखौ मिथिया इलेक्सन कमिसनखौनो मिथिया बेनिखायनो बिथाङा जाहाथा मन्तब्य होदों आरो बेखौ जाहाथे रायजो राजाफोरा रावबो फोथाया बेखौनो खावलायदों बे एसेम्बलि सेगमेन्टआव बिथांमोनखौबो सोसननायनि मोनसे राहा बिटिआर एग्रिमेन्ट मथे सीमा एक्सटेनसनाथ' जागोन हयथ' खोब बारा इमिडियेट जायाबो जानो खिन्थु जागोन एग्रिमेन्ट जाबाय इतिमध्ये स्टार्टबो जाबाय फार्स्ट स्टेप दावगाबाय बिदि बाखि स्टेपफोराबो जागोन खिन्थु हयथ' किसु सम नांनो हागौ दा जायोब्ला जुदि सीमा एक्सटेनसना जायो अब्लाले जिहेतु आसलते दिनैनि जितु रिपर्ट दिनैनि जितु डिलिमिटेसन रिपर्ट बेयो 2007आवनो जानो गोनांमोन मात्र असम सरकारा बेखौ एनआरसिनि खामानि सोलिबाय होननानै बन्द खालामना दोनदोंमोन बे 2007आव जानो गोनां जितु डिलिमिटेसन रिपर्ट बेखौ ओमफ्राय ओरैनो नियम मथे जिहेतु एभ्रि 25 इयार्स खनसे डिलिमिटेसन माबा जायो निर्धारण सीमा निर्धारण जायो बेबायदिसो 2026आव डिलिमिटेसन कमिटिया जाफिनगोन आरो बेवहाय दिनै जेफोरखौ जाफुंजोबहोनो हायाखै जों आसा खालामदों 2026आव अल इन्डिया बेसिसआव जितु डिलिमिटेसन कमिटि जाहैफिनगोन बेवहाय जों लुबैनाय बायदि जागोन आरो जोंनि एक्सटेन्डेड जितु बाउन्डारि बे बाउन्डारिखौ जाहैबाय बे इलेक्सन कमिसन बे रिपर्टआवनो इनक्लुड जाहैगोन उदालगुरि पार्लियामेन्ट जितु कनस्टिटुवेन्सि बेयो जिहेतु बर्तमान पपुलेसननि सायाव जनसंख्या खमखाय बानायनो हाया होनना बुंदों जों आसा खालामदों जे जोंहा पपुलेसनाथ' बांलांबाय थागोन आरो बे सानसेबाबो दिनै जायगा गाबोनबाबो बिटिआर ओनसोलखौ लानानैनो मोनसे पार्लियामेन्ट सिट जाहैगोन जों बेखौ आसा खालामदों आरो जायोब्ला
बे हयथ' ST रिजार्भ जाहैगोन कारण पपुलेसना ST पपुलेसना बेवहाय बारासिन दं क'क्राझारनिफ्रायबो उदालगुरियाव बांसिन दं बेनिखायनो जों नेक्स्ट हयथ' 2026 नि डिलिमिटेसन कमिसननि जि रिपर्ट फैगोन बे समावनो जों उदालगुरि पार्लियामेन्ट सिटखौ मोननो हागौ आरो बेवहाय जों अन्तत' बे सिटखौ रिजार्भेसन सिट हिसाबै मोनहैनो हागौ।